हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। आसा खालामो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ बे स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअफोरखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटिउब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हो। बिदिब्ला फैदो दिनैनि फार्स्ट गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों बैसागु मोनदों। बियो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ'। बे भिडिअनि कास्ट महरै दङ पुजा आरो प्रनय। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। बे भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनानो जादों मन्जय ब्रह्म। बे गोदान बड' मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों एलिसा। लोगोफोर, दासिमहालागै बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला बिथांमोननि पुजा एन्टारटेनमेन्ट नैबे स्क्रिनाव नुनाय इउटिउब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो बिथांनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि मिउजिकनि टाइटेलानो जादों दाउ जाना बिरलांगोन। बेबो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ'। बे भिडिअआव इन्ट्र'डिउसिं महरै दङ बिपुल, अनसुमा, ददेरे आरो हिरामोन। बिथांमोना नैबे भिडिअनि टिजारखौसो आपल'ड खालामनानै होदों। दासिमहालागै बिथांमोना फुलि आपल'ड खालामनानै होआखै। बिथांमोना नैबे भिडिअखौ जेब्ला फुलि आपल'ड खालामगोन, अब्ला नोंथांमोननि गेजेराव खनसे आपडेट खालामनानै होबावगोन। बे भिडिअआव मेथाइखौ रोजाबदों खोरोम आरो सनिया। दासिमहालागै नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान बड' टिजारखौ नायाखै आरो जेब्ला बिथांमोना फुलि आपल'ड खालामगोन, अब्ला आरोबाव आपडेट खालामनो नाजागोन। नोंथांमोना बिथांमोनखौ नायनो थाखाय ड्रिम प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव नुनो मोनगोन। नैबे स्क्रिनाव नुनाय इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि भिडिअखौ नायनो हागोन। दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। अनसु फट'ग्राफि क्रिएशन चेनेलनिफ्राय मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ' फैगासिनो दङ। बे गोदान भिडिअ'नि टाइटेलानो जादों जानजिया खाफ्रादे। बे भिडिअ'आव स्टार्टिं महरै दं एलिसा बर' आरो अनामिका नार्जारि। जेब्ला बिथांमोनाबो बे भिडिअ'खौ फुलै आपल'ड खालामगोन, अब्ला नोंथांमोननि गेजेराव आपडेट खालामनानै होगोन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि भिडिअ'खौ अलरेडि अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएशन इउटिउब चेनेलाव नुनो मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाहैगोन। बिदिब्ला फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव। बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट इउटिउब चेनेलनिफ्राय मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ'। बे भिडिअ'नि टाइटेलानो जादों आमायथु मावग्लुंनाय। बिथांमोना नैबे भिडिअ'खौ दानि बावैसो फुलै आपल'ड खालामनानै होलांदों। दासिमहालागै नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनानै लाहैगोन। बिथांमोनाव स्टार्टिं महरै दङ सामथाइ आरो सुदेम सना। बे भिडिअ'नि डिरेक्सनखौ होदों राहुल बर' आरो बे भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों जेसि नार्जारि आरो जयश्री खेरखातारि। दासिमहालागै नायाखै, अब्ला बिथांमोननि नैबे बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट इउटिउब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैगोन। बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। आसा खालामो नोंथांमोना नायनानै बयबो गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों नोंखौ आं मोजां मोनो। बे भिडिअ' कास्ट महरै दङ जिरि बसुमतारि आरो बिरस्रिं बसुमतारि। बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। आसा खालामो नोंथांमोना बयबो नायनानै लागोन। बे भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों काश्मीरी ब्रह्म आरो जजित गयारि। लोगोफोर, दासिमहालागै बिथांमोननि नैबे नोंखौ आं मोजां मोनो बड' गोदान मिउजिक भिडिअ'खौ नायाखै, अब्ला नोंथांमोना राजु बर' फिल्म नैबे स्क्रिनाव नुनाय इउटिउब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' मिउजिक भिडिअ'खौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअफोरनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। नोंथांमोना दासिमहालागै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन।
नेक्स्ट भिडिअनि गोदान आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थागोन। लोगोफोर, गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि बयनिसिमबो आंनिफ्राय सिगांग्रो गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो आरो नोंथांमोनावबो गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरदो आरो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो आंनि वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि वाट्सएपनि ग्रुपनि लिंकआव जয়েन जानानै आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लाबोगोन।